खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिटिआर सरकारनि सुपार 50 मिशननि मोनसे जाफुंसारनाय। बिटिआर सरकारनि सुपार 50 मिशननि गेजेरजों सा 37नि मादाव गासै सा 29 फरायसाफोरा एपिएससि प्रिलिम्स आनजादाव जिरायनो खाबु मोनबाय। मख'नो गोनांदि थांनाय 31 मार्च बड'फानि जोनोम सानखालि बिटिआर सरकारनि दा सुपार 50 मिशनखौ बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मुं होनाय जादोंमोन। बे सा 19 फरायसाफोरनि मादाव सा 19आ बर' फरायसाफोर। बर' फरायसाफोरनि मुं फारियै दीपशिखा दैमारी, जुगामि ब्रह्म, जग्रत ब्रह्म, बिकास सरगियारी, पिंकु ब्रह्म, निहिर ब्रह्म, विलबर्न बसुमतारी, सिनायसाद बर', प्रसेनजित मोसाहारी, सियाम बसुमतारी, गणेश चन्द्र बर', दीपांकर बर', मुसुखा ब्रह्म, देरहासाद नार्जारी, मुकुल बसुमतारी, गुनेश्वर बर', फैलाव नार्जारी, बितुपन सरगियारी आरो अलंबार बर'। काछार जिल्लायाव गावनि बिसिया मोजां मोननाय हौवाजों खारफालांनायनि थाखाय फिसाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। बे जाथाया जादों धर्मिकल गाव पन्चायतनि सिङाव। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाया लाजि मोननानै आरो रागा जोंनानै गावनि जिउखौ फोजोबना लायो। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला पुलिसआ मोजाङै राहा लायैनि थाखायनो बे जिउ फोजोबना लानाय जाथाया जायो होनना। बे जाथाया बालांखाट पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय उजांग्राम गामियाव जादों। प्रतिमा रय मुंनि सानै गथ'नि बिमाया न' खाथिनिनो सानै गथ'नि बिफा परेश रयजों खारखोमालाङो। बिनि अखानायै आइजोनि फिसाय धीरेन रायआ बालांखाट पुलिस थानायाव परेश रय आरो बिसि प्रतिमा रयनि हेंथायै FIR थिसनो। नाथाय फिसाया लाजि मोननानै न' खाथिनिनो फांसे बिफांनि दालायाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लायो। FIR होनायनि उनावबो पुलिसआ मोजाङै राहा लायैनि थाखायनो बे जाथाया जादों होनना ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो। गुबुन रायजोआव फानहरनो नागिरनाय बर' आइजोखौ हमनो हायो। थांनाय मंगलबार मोनाबिलिनि 8 रिंगायाव खारिजा बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि मतिलाल बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि सुजुमा बसुमतारीनि दैदेननायाव दख'रानि मोनसे हानजाया धेकियाजुलि खावब्ला सेन्टार हाग्राजुलिनि मैनाजुलि अन्थाइबारि गामिनि सुखबिर बसुमतारीनि बिसि 3 बोसोर बैसोनि सासे फिसा हौवानि बिमा सिबिका बसुमतारीखौ सरफक खामारगाव खाथि खोला बुरिमाखानि बिनय दासआ केरेलायाव फाननो लांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय समावनो हमनो हायो। नगाव जिल्लानि सिङाव थानाय कानपुर पुलिस थानायाव जोबथेनानै दोनजानाय सासे सुबुङा मिथिस्लाबै जिउ गोमादों। जिउ गोमानाय सुबुंखौ मति प्रसाद बरा होननानै सिनायथिनाय जादों। रायखांनो गोनांदि मति प्रसाद बराखौ गावनि बिसिनि सायाव इनाय अनागार खालामनाय आरो बिसिखौ बुनायनि दायाव डमेस्टिक भायलेन्सनि केसआव पुलिसआ हमनानै थानासिम लाबोदोंमोन आरो हरनि समावनो जोबथेसालियाव हुस गैयै थासारियाव बोखांनो हादोंमोन होननानै पुलिस मावख'गिरिफोरा फोरमायदों। बिनि उनाव पुलिस मावख'गिरिफोरा मति प्रसाद बराखौ फाहामथाय होनो थाखाय देहा फाहामसालियाव लाबोदोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।